Bhairobkhundho. Bhairobkhundho ni sawaari. Hati juga sih. Oh, ini center जायगा जायखौ जोङो trigonometrical point होनना बुंनो हागौ नैबे हाजोआ जाबाय भुटान अरुणाचल बर्डार नैबे पइन्टनिफ्रायनो बे हाजोआ आरो बिनिफ्राय जों जे जायगायाव गसंदों बेनो जाहैबाय इन्डिया जायखौ होनो भैरबकुन्द बिटिसि आन्डार बिटिसि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आरो बै ब्रिज नुदोंना ब्रिजनि ओरैजाय बारलांब्लानो बेनो जाहैबाय मानि भुटान जाय भुटान रयेलनि आन्डाराव बेहाय जों थांनो मोना हगारनाय जायाखै खिन्थु नैबे गासिबो नै बाजार जौ मोनो दै मोनो नांगौखिनिखौ मोनजोबो आरो बे गासिबो पिकनिक स्पट जोब गुबुन डिफारेन्ट एरियानिफ्राय फैनाय जेसेबां दं जोबनो गैयै खना बेसेबा गोजान थाबावबाय नै गोदान जोबनो गैयै गोदान फैगासिनो दं दिनै एकथा जाबायब्लाबो दासिमबो जोबनो गैयै मानसि थांलाय फैलाय गोदान फैगासिनो बुंनो थाङोब्ला बाहाय सानसे बैनि जायगाया अरुणाचल सिमा जाय पइन्ट बे पइन्टआनो जाहैबाय मोनथाम स्टेटनि मोनसे पइन्ट जे जायगायाव मोनथाम स्टेटनि नांजाबनाय जायगा नैबे जाबाय भुटाननि मोनसे मन्दिर बे टेम्पोलाव जों गाखोनो नागिरदों लासै गाखोगासिनो दं जोबोद गिथावना लामा जेबो रेलिं गैया ओरैनो बेखौ गाखोना फैबाय जोंबो थांनि माबायदि दं हा जों दा मन्दिर गोजौआव दङ जायनाखि भुटान गभर्नमेन्टनि आन्डाराव आरो नैबे गाहायाव जोबनो गैयै पिकनिक पार्टि दङ जोबनो गैयै